नाम्बारनि उपनिर्बाचन फैयै जों दिनै बर' जनसंख्या फायगा पाल्टाव मोटामुटी 3 बरफ हाजार बरफ समुद्र आगे 3 माहिके फायगा ओके आम तो थांनाय 9 तारिखसिम फायबानि सारा एलाकायाव बुरि वै नायखा जब तो जागावनो बाबुराम थरनामनो बखरखौ याग्रिबिब बनो समर्थन फाय किन्तु बाबुराम थरनामी जे खेबेन पायनाय अरो के उपाया अरो 100% बाबुराम थरनामी पाइसिनाय आबो अलरेडी डिक्लेयर हाय उन्मान हायगा दिनैनि जे अजुवानो दिनैनि अजुवार अजुवार जे कासामानि अजुवार ते थांगया थागिया बनि बागै ब 100% ब बाबुराम थरनामी पाइनाय आबो दिनै बोखावा बिसार आसनो जतनो हामबाय जे नाय तंनाय अब दिनैनि जे मिसिलनो रुमुखना मिसिल बुसु बरफ फायगा अब अक्ति हाइगाय এই এলাকাও এবং এই সুরমা কেন্দ্রও বিশেষকৈ বরকে কুতুমনি মায়াকো जों कुतुमनि मासो अबन बागैनो जों निश्चिन्तंखा जों लायनाय अब किन सरता कासे सुना मुचुं माने खिकम पाइथागो अमतो एसि सीट कलायो गे फिया बताबो लोकर गोबां मानो वानसुगो जों एसटी सिउर जे पाइनानि बागै कथिनो तंगो गे फिया बा एसि सिउर बातायनानि गे पारा पाइना पायाबो नों लोकरनो बाहाय ककचाना मुचुं अबनो अब पाइनाय साकाबले अरो हिंदुस्तानी दङ 4000 উপর ঠিকা তুরুকসা 2000 উপর दङ मुगली रक दङ হ্যাঁ বরক সহ চিনি गोबां माबुत दै आबन बिसिङो मुगली थुरुक जों पुलि अबनो मिलिवै मोटामुटी जों अनेकटा आगबजाक ते आबन परेबो दाबो चिन गोबां मा हमको खायनाय रक गोबां मा खांराय रक खायनाय रक बरकबो जोंनाव सापर्टि जों नुखा बं नगबो जों थांगा एवं हिंदू बांगाली नग थांगा आरोबो जों रेसपन्स बांका सर तिनी बुबाग्रा फाइनानि कक दं माने के बुबाग्रा तिनी सकपालि आबोनि तामनि बागै बुबाग्रा निजि सयं मेसेज रिगा हेलिकप्टर लैंड खाइमाली प्लेन लैंड खाइमालिया प्लेन बाय फाइना अ प्लेन लैंड खाइमालिया ट्विटरै एवं आ ट्विटर में गुरिनो प्लेन कैंसिल नुई बो खाइमालिया अब बनिजि डिक्लेयर रिगा थाबला हामबाय सर